खिन्थु जेरैबायदि जों मावदों बेबायदि जोङो रिजाल्टखौ जों मोनाखै बेनिखायनो जोङो हामजानाय मोनैखाय सेटिसफाइ गैयैखाय गोजोननाय मोनैखाय जों दिनैहाय APB निफ्राय जोङो BPF आव फैफिनबाय आंना विजेन नार्जारि नोंथाङा दिनै BPF आव जयनिं जाफैबाय बबे दोलोनिफ्राय नोंथाङा जयनिं जाफैदों आङो APB आवमोन APB आवहाय आङो सेन्ट्रेलनि स्पक पार्सनमोन बेनिफ्राय डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि अर्गानाइजारमोन बेनिफ्राय केन्डिडेटनि नमिनेसनमोन बेबायदिनो आं मावबोदोंमोन APB आवहाय बेनिफ्राय आंजों लोगोसेबो दंबावो सानै दा जोङो APB निफ्राय BPF आव फैनायनि कारना बेनो रिजोना बेनो जोङो एथ' जेरैबायदि सानदोंमोन बेबायदि जोङो सेटिसफाइ जायाखै जार जोङो दिनैहाय BPF आवहाय जोङो जइन जाफैबाय नोंथांमोना साबसे जयनिं जादों BPF आव जोङो राइट नाव जोङो साथाम खिन्थु जोंजों फैगोन जों जायखौ सोदोंमोन बिसोरो फैगोन जोंजोंहाय लोगोसे नोंथांमोननि गोदान पार्टिया मोनसे राजनितिक दावहा पलिटिकेल गेलेनो थाखाय जुजिदोंमोन दा नोंथांमोना मा दुखु मोननानै फैदोंमोन जोङो दुखु मोननाया बेनो एक्चुअलि APB अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बियो एक्चुअलि गोजौनि जे मोनसे मिजिं दङ भिजन एन्ड मिशन बियो एक्चुअलि कारेक्ट बेखौ गनायजाथाव एक्सेप्टेबल बियो खिन्थु गाहायाव जे मावनाय मानसिफोर दङ लिडारफोर दङ हमना ला नोङो डिस्ट्रिक्टनि मानसिफोर दा डिस्ट्रिक्टनि मानसिफोरा जुदि गाहायनि मानसिखौ जुदि लिड खालामनो रोङाब्ला फांसनखौ जुदि बिसोरो मोजाङैनो मुभ खालामनो रोङाब्ला जायफोरा गाहायाव बिसोरनि आन्दाराव जानानै मावदों डिस्ट्रिक्टनि आन्दाराव जानानै मावदों दा बै बिबान मोननाय मानसिफोरा जुदि गाहायनि मानसिखौ जुदि लिड खालामनो रोङाब्ला बियो माने अट'मेटिकलि माने बिनिफ्राय आनसेटिसफाइ जानानै अट'मेटिकलि बिसोरो माने पार्टिनिफ्राय थांनांगौ जागोन थिग बेबायदिनो जोंनिबो पजिसना फैदों आरो दा जोङो माने मोदोम जिउ होनानै मावदोंमोन जाया लोङाब्लाबो जोङो फिल्डआव थांनानैहाय जोङो जेसेबां हायो जोङो लाबोनो सेस्था खालामदोंमोन खिन्थु जेरैबायदि जों मावदों बेबायदि जोङो रिजाल्टखौ जों मोनाखै बेनिखायनो जोङो हामजानाय मोनैखाय सेटिसफाइ गैयैखाय गोजोननाय मोनैखाय जों दिनैहाय APB निफ्राय जोङो BPF आव फैफिनबाय आंनि बुंनांगौआ बेनो जोङो APB खौ आङो दुसिया मानोना आं दहायनो होनखादों गोजौनि APB आ एक्जेक्टलि जेरै मावनांगौ बिसोरनि मिशन एन्ड भिजन बियो एकदम पारफेक्ट खिन्थु गाहायाव जे मावदों नै बिसोरनि मावनायासो माने गनायजाथावनि जार जोङो BPF खौनो जों हामजाखादों आरो जेरैबो जों नुखाबाय जेरै जोंबो जोंना हर BPF एन्ड BPF स' जों बेखौनो फैनाय जाबाय वेल एक्जेक्टलि जोङो बेखौनो जोङो माने जोङो जुदि गनायबायब्ला BPF खौ APB निफ्राय डेफिनेटलि जोङो माने थैस' थांस' जोङो BPF नि जानानै जोङो मावगोन